खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअआ सिगांग्रो सौहैनाय बायदि। माखासे फरायसानिफ्राय गोनांथि गैयालासे माखासे बिथांखि मावसुलुं लानायखौ मान खालामदों। गोबां फरायसालियाव बायदि बिथांखि मुङाव मावसुलुं लानायखौ सोरखारि सोलोंथाइ बिथांखिनिफ्राय नटिस फोसावदों। गोबां फरायसालियाव लाइब्रेरि मुङाव मावसुलुं, खेलानि मुङाव मावसुलुं, टिउसन मासुलुं बायदि बायदि बिथांखि फरायसालिफोरा मावसुलुं लानायखौ सोरखारा खावलायदोंदि बेफोरबादि मावसुलुं लानानै फरायसाफोरखौ हारसाखारि होनो नाङा होननानै खावलायदों। जेराव थांनाय 2009 मायथाइनि सोलोंथाइ आयेननि दफा बायदियै फरायसालिनिफ्राय बेफोरबादि मावसुलुं लानायखौ बोखारनाय जादोंमोन। सोरखारि मोनसे गिदिर बिथांखिनि बोहैथि बोसोरनि 1 मेनि खालारनि 18 बोसोरखौ लानानै गासैबो कभिड-19 नि भेक्सिनखौ मोननो हासिगौ। नाथाय कभिड-19 भेक्सिनखौ सोरखारनिफ्राय फ्रि होनाय जागोन ना रां लानाय जागोन बेखौ गोख्रों सोरखारा फोसावगोन। मोनसे गिख्रंथाव बिखा खामथाव जाथाय बाथ्रा दङ माइरं जानो थांनाय रैखा मोनबाय। थारैनो जाथाया जाहैबाय मासे सैमाया ट्रेननि साइथिंआव थांनानै गावनि आदारखौ बुथुमनो थाखाय थांदोंमोन नाथाय थैनो थांनायसो जाहैदोंमोन। बे समावनो माखासे सुबुङा बेखौ नुनानै रैखाथि होयो। मिरु कंग्रेस दैदेनगिरि आरो हादोरनि बारग' गाहाय मन्थ्रि ड मनमोहन सिंह बिथाङा मैया अदेबानि 19 एप्रिल खालाराव कर'ना पजिटिभ जायो। उदालगुरि खासिबारि मोब्लिबनि जोहै स'साथिक जानानै गोबां खहा जादों एबा अर खामदों। बर'नि गेदेर गेदेर दैदेनगिरिफोरजों लोगोसे राभां, दख'रा, एबसुआ गाजा गोमजायै बैसागु फालिदों।